हिरिम्बा बाथौ थानसालिया 1972 मायथाइयावनो गायसनजादोंमोन आरो फैयै फैयै दिनै 50 बोसोर माने बेयाव जोब्बाय आरो बे 50 बोसोर जोबनायनि थाखायनो जों माने सनाथि मायथाइ जों फोरबो जों बेयाव खुंदों। दिनै 20 तारिख 20 जानुवारि 21 22 सिम सोलिगोन बियो। दा गतिके दिनै फार्स्ट डे हिसाबै फुंनिफ्रायनो जि भक्तप्रान माने गसाइखौ सिबिग्रा सुबुंफ्रा बेयाव फैगासिनो दं। दा बिनि थाखाय जोङो कमिटि जानानै जोबोर माने गोजोननाय मोनदों आरो जोङो साबायखर बावहरदों भक्तप्रान रायजखौ बेयाव फुंनिफ्रायनो लैहोर लैहोर फैनायनि थाखाय। दा जोंनि फुंनि हाबाफारि हिसाबै दिनै जोंनि धोरोमनि नियम खान्थि मथे जोंनि बाथौ धोरोमनि फिरफिलाखौ जोङो बिरहोनाय जाबाय आरो लोगो लोगो जोङो 50टा आलारि बाथि सावनानै जोङो गसाइखौ जोङो सिबिहरदों जाहाथे जोंनि प्रग्रामा मोजाङै जायो। दा बिनि उनाव नैथि प्रग्राम हिसाबै जोङो जोंनि आबै आबौखौ जोङो गोसोखांनांगौ। आबै आबौखौ जोंनि थांनाय समफोराव जायफ्रा जिउ गारबाय आरो जोंनि आबै आबौ आजै आजौ बिथांमोनखौ जोंहा मोनबा पिरियडखौ जों गोसोखांनांगौ। बिनि थाखाय जोङो गोथैसि बावसालि मोनसे दं। दा बेयाव जोङो अलरेडि जोङो बावखांबाय आरो जोंनि आबै आबौ आजै आजौमोनखौ जोङो गोसोखांबाय आरो जोङो साफ्रोमबो सुबुङा जोंनि मोनबा पिरियड गावनि माने फोलेरनि मोनबा पिरियडखौ जोङो गोसोखांनांगौ आरो जों बे मोनबा पिरियडखौ जोङो गोसोखांनो हाबाय। दा बिनि उनाव जोङो हाबाफारि हिसाबै जा आर'ज दंमोन जोंनि सान्तिनि गोजोननि थाखाय जोंनि समाजनि गोजोननि थाखाय बुहुमनि गोजोननि थाखाय जों बे आर'जखौ जोङो अलरेडि जोङो फोजोबबाय जोबोर गाजा गोमजायै थांबाय आरो बेनि उनाव जोङो जोंनि आलासि जिरायग्रा न' जोंनि सासे सुबुङा खिरद बरुवा मंगलदैनि बिथाङा दान होदोंमोन गेटखौ जों बेखौबो बेखेवनाय जाबाय। जोंनि सायनासालिखौ मानगोनां लक्ष्मन चन्द्र कसारि समाज सिबियारि बिथांनि आखाइजों बेखेवनाय जाबाय आरो जोंनि गेस्ट हाउसखौ जोंनि खैराबारि समाजनि MCLA भबेन्द्र चन्द्र बर'नि आखाइजों जों बे गेस्ट हाउसखौ बेखेवनानै लाबाय आरो लोगोसे जोङो थुंग्रियाव गाना मोसानाय जायनिखि जोंनि बाथौनि मोनसे बियो आइटेम जोंनि मोनसे कालचार बे कालचारा दा जोंनि समाजनिफ्राय जोबलांनो नागिरदों। दा गोबाङानो बिदि थुंग्रियाव गाना मोसानो हानाय गैला एकदम बिरल माने मोननो थांला। दा ओंखायनो बेखौ जोङो मोनसे मुसुखानि गेजेरजों जोङो माने बेखौ गायसननानै जोङो बेखौ प्रिजार्भ खालामनो जोङो नागिरदों आरो भबिसत प्रजन्मनो जोङो मेसेज होनो नागिरदों। फैगौ दा बेलासियाव जोङो 1:30 बाजियाव माने 1:30 बाजियाव जोङो जोंनि बिजाब जोङो बेखेवगोन माखासे बिजाब जोङो बेखेवगोन आरो जोङो जोंनि लिफलेट बादिखौ जोङो फोसावगोन। लिफलेट बेखौबो जोङो बेखेवनाय जागोन आरो लोगोसे बेनि उनावनो जोङो हाबा जानाय सुबुंफ्रा बोरै संसार जानांगौ जोंनि हौवा हिन्जावनि गेजेराव बोरै संसार जानांगौ जोङो समाजखौ जोंनि गथ' गथायफोरखौ बोरै दैदेनलांनो दा बेनि सायाव जोंहा मोनसे माने सावरायनाय दङ। गतिके गोग्गो समाज दानायाव लाइमोन आरो माइनावफोरनि बिबान बिदि मोनसे आयदा लानानै जोङो माने सावरायनो नागिरदों। दा बेयाव आलासिफ्रा नुजाथिफैगोन। गतिके जोङो समाजखौ फोसाबनो नागिरदों आरो जोंनि गथ' गथायफ्रा मोजां जानांगोन। दा जोंनि मेक्सिमाम जों खोनानो मोनो जोंनि गथ' गथायफ्रा माखासेया ड्राग्सजों माने एडिक्टेड जादों। दा बेफोरखौ जोंनि समाजनिफ्राय बोखारनो हागोन आरो जोङो मोजां समाज दानायाव बोरै हेल्प जागोन बेखौ जोङो सावरायगोन दा बेलासे। ओंखायनो बेखिनि हाबाफारिया दिनै जागोन आरोखि। थाबाय गाबोन आरो समफोर साननै आरो हाबाफारि थाबावगोन। बेयाव जोङो गाबोननि हाबाफारिया आरोबाव मोनसे मोजां जों जागोन। जोंनि बे ओनसोलाव जाहाथे शिक्षाया माने गोसारो जोंनि सात्र साथ्रिफ्रा जाहाथे फरायनायाव एसे मोजां मोनो। दा बेनिखायनो गोरों गोरों सुबुं जोंनि फोरोंगिरि बिथांमोनखौ लेंनानै जोङो फरायसा आरो फोरोंगिरिजों मोनसे इन्टारेक्सन जोङो खालामनो नागिरदों मोनसे हाबाफारि लादों। ओंखायनो धोरोमनि गेजेरजों गोग्गो सोलोंथाइ लानो हायो बे आयदानि सायाव जोङो गाबोन सावरायगोन आरो फरायसाफोरा बाहागो लागोन। बेयाव जोङो मिथिना मोन्दों मथा मथि माने 1000 स्टुडेन्टआ बेयाव बाहागो लागोन 1000। गतिके बेयाव हांख्रायनाय जादों जोंहा आलासि हिसाबै रिटायार्ड डक्टर प्रफेसार अबनि कुमार माने भागवती गुवाहाटी इउनिभारसिटि आरो प्रफेसार भुपेन नार्जारि बिथाङा माने सफैगोन आरो BTCनि माने सेक्रेटारि मानगोनां नरेन चन्द्र बसुमतारी ACS बिथाङा माने सफैगोन। गतिके सात्र साथ्रिफोरजों बिथांमोना इन्टारेक्सन जागोन। बे मोनसे मोजां हाबाफारि गाबोन जागोन। दा बेनि उनाव जोङो बेलासे जोङो बाथौनि दर्शननि सायाव सावरायगोन आरो बेयाव आफादगिरि हिसाबै
पद्मश्री मंगल सिं हाज'वारि बिथाङा आफादगिरि हिसाबै बानस'गोन दैदेनगोन आरो बेनि उनाव मानगोनां उदालगुरि कलेजनि डक्टर नरेश्वर नार्जारि बिथाङाबो बेयाव माने सफैगोन बिस्वजित दैमारि स्पिकार बिथाङाबो बाहागो लागोन बे आयदायाव अनिल चन्द्र बर' बिथाङाबो फैगोन आरो लोगोसे जोंहा गुवाहाटि इउनिभारसिटिनि प्रफेसार मानगोनां प्रफुल्ल हाज'वारि बिथाङाबो बेयाव सफैगोन आरोखि दा गतिके बे आयदाया आरो गाबोनो बाथौ धोरोमनि दर्शननि सायाव सावरायनाया गोगोम जाथारगोन दा बेयाव साफ्रोमबो सुबुङा जोंनि इन्टेलेक्सुयेल बाथौआरि आङो जोंनि बर' समाजखौ आङो खावलायहरबाय नोंथांमोना जाहाथे लोब लोब फैनानै बे आयदानि सायाव सावरायनायाव बाहागो लायो बेखौ आङो खावलायहरनाय थाबाय।